गलाघाट जिल्लानि धनसिरि साब डिभिजननि सिङाव जोङो गुबुन गुबुन गामि पन्सायत आरो गामिनिफ्राय जोंनि गुन गोनां आबादारिफोर आरो जोंनि माने बेकारै थानाय जोंनि लाइमोन आबादारि सेंग्राफोरखौ लानानै मोनसे सोमखोर कमन इन्टारेस्ट ग्रुप होननानै मोनसे आबाद मावनायनि आफाद जोङो खुलिनानै लादों आरो बेनि गेजेरजों जों नुनो मोनबाय जे डिमापुरनि एखेबारे साखाथियाव बुकाजाननि साखाथियाव गलाघाट जिल्लानि सुङाजाननि दोहोनस्रि दैमानि सेरफाङाव मोजां माने हा दङ आरो बे हायाव जिखि आबाद मावा मानो बेयाव मोजाङैनो जाफुंगोन होननानै जों मोनसे फोथायनाय बा जों नुनो मोनदों आरो बिनि थाखायनो बे सुङाजाननि पदमपुख्रि गामिनि हायाव जोङो G9 होननाय थालिर फुलि जों गायनो थाखाय रेडि खालामनाय जादों आरो थालिर फुलिखौ जोङो एखेबारे गोजाननिफ्राय जों बेंगालुरुनिफ्राय लाबोदों आरो थांनाय 9 आगस्टआव जोङो बे थालिरफोरखौ बेयाव माने फुलि हिसाबै जों बानायदों आरो बिनि उनाव जोङो सम मथे गायनो नांगौमोनब्लाबो बोथोरनि माखासे असुबिदानि थाखाय जों गायनो हायाखैमोन आरो दिनै जोङो बे थालिर फुलिखौ गायजेननायनि हाबाफारि लादों बे गायजेननायनि हाबाफारियाव जोङो सोमखोर कमन इन्टारेस्ट ग्रुप होननानै खुलिदोंब्लाबो बाहाय जोङो बर' माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि दङ जेरैबादि जोंनि सुङाजान गामि पन्सायतनि आफादगिरि गौतम मेस बिथां दङ धनसिरि जिल्ला बर' साहित्य सभानि लेङाइ आफादगिरि जुगाराम बसुमतारी बिथां दङ जोंनि बिनन्द बड'सा दङ धनसिरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि इउपिअनि लेङाइ आफादगिरि दिलीप खाख्लारि गलाघाट जिल्लानि दङ गलाघाट जिल्ला बाथौ गौथुमनि लेङाइ आफादगिरि लक्षिकान्त बसुमतारीखौ लानानै गोबां दैदेनगिरिफोरा बेयाव जड़ित जानानै दङ जों मिजिंथियो जे जोंनि सोद्रोमाफोरा गोसो होथाबनानै जुदि बेखौ मावनो थाङोब्ला उननि समाव जोङो बे आबादनि गेजेरजों जोङो मोनसे आदर्श देखायनायबो जागोन इयुन जोलैफोरखौ बा गुबुन आबादारिफोरखौ लोगोसे जों बेनि गेजेरजों गावनि आथिङाव जों गावनो गसंनो हानाय मोनसे थासारियावबो जों गावखौनो लाबोनो हागोन होननानै जों मिजिंथिदों आरो बिनि सिगां जोङो बेहाय थांनाय 9 सेप्तेम्बर दिना जोंनि लांदां जानानै थानाय जों एवनानै दोननाय बे हासार गोनां हायाव जोंनि सुरभतार समस्तिनि मानगोनां एमएलए बिश्वजित फुकन बिथांखौ लिंना लाबोनानै जों बिथांनि आखाइजों जोङो सबाय जों फोनायनि हाबाफारि लाजेनदोंमोन आरो दा नुनो मोनबाय सबाया मोजाङैनो रजबनानै लुब लुब जादों आरो खम दिननि गेजेरावनो बिनि बिबार बारगोन फिथाइ थायगोन आरो बेनि गेजेरजोंबो जोङो माने माबा मोनसे माने प्रडाक्ट लाब जानो हागोन होननानै आं मिजिंथियो आरो उननि समफ्राव जोङो जोगोनार गायनायानो जाथों बा गुबुन फिथाइ सामथाइनि आबाद मावनायानो जाथों बेखौ जों मावलांनो थाखाय गोसोआव साननाय जादों मिजिंथियो बयनिबो मदद हेफाजाबखौ जों उननि समफ्राव मोनबाय था আজি सेप्टेम्बर 28 तारिखे सोमखोर CIG গোটৰ যি J9 কলপুলি লগোৱাৰ আজি শুভাৰম্ভ কৰা হয় পোনপ্ৰথমে শুভাৰম্ভ কৰে আমাৰ বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ অট'নমাছ কাউন্সিলৰ EM সন্মানীয় শ্ৰীযুত প্ৰদীপ চৰকাৰী ডাঙৰীয়াই আৰু আজি শুভাৰম্ভৰ পৰাই ইয়াত সুঙাজান স্থিত এই অঞ্চলত প্ৰায় 12 বিঘামান মাটিত J9 কলপুলি লোৱাৰ সিদ্ধান্ত লোৱা হৈছে আৰু সোমখোৰ CIG গোটৰ সমূহ বিষয়ববীয়া আজি ইয়াত উপস্থিত হৈছে আৰু আমি আশা ৰাখিছোঁ আজিৰ দিনটোৰ পৰাই যাতে ইয়াত শুভাৰম্ভ কলপুলি লগোৱাৰ শুভাৰম্ভটো যিহেতু অনুষ্ঠিত হৈ গ'ল আৰু ক্ৰমান্বয়ে গোটেই মাটিডোখৰত আজি কলপুলি লোৱাৰ সিদ্ধান্ত কৰা হৈছে আশা ৰাখিছোঁ যাতে আমি এই সোমখোৰ CIG গোটৰ হৈ যাতে অনাগত দিনত যাতে সকলোমে যাতে ইয়াত কলপুলি ৰোপণ কৰি ইয়াৰ পৰা সেই গোটটোৱে যাতে লাভান্বিত হ'ব পাৰে আৰু এটা আৰ্হিত আমি যাতে আনকো যাতে এনে ধৰণে কাম কৰাৰ নিদৰ্শন যাতে আমি দিব পাৰোঁ এনে ধৰণৰ এটা পন্থা লৈ পেলাই ইয়াত আজি কলপুলি ৰোৱাৰ শুভাৰম্ভ কৰা হয় खुलुमबाय जोङो धनसिरि महकुमानि सिङाव थानाय गोबांथार बर' गामिनिफ्राय बेकार जेंनानि सायाव नोजोर होनानै जों मारैहाय गावनि आथिङाव गसंथानो हागोन बेखौ नोजोर होनानै जों दिनैनिफ्राय मास मोनथामसो सिगाङाव सोमखोर CIG गुट होननाय जों मोनसे लाफुंदों बे दानायनि उनाव जों सुङाजानाव मोनसे जोङो खालि जायगा हा जों बासिनानै लादों बे खालि हायाव जोङो गासै 24 जन मेम्बारजों जों बे जायगायाव थालिर गायनो थाखाय थिक खालामदों आरो बे थालिर गायनाय हाबाफारिखौ जों दिनैनिफ्राय जागायजेनबाय
आसा खालामो जोंनि बे थालिर गायनाया मोजाङै मोजां जाफुंनानै उननि जोलैफोरा जाहाथे जोंनि बे आबाद मावनायखौ बयबो